खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोननि गेजेराव आं दिनैसो खावब्ला नुजाफैलायबाय। नैबे बोरमा फान्थिया सरि आं बोरमा फान्थासो। दाना माबा कर'ना बिजि लानायनिफ्रायनो आं गावखौनो हौवा ना हिनजाव बावलायलाङो। थ' जेखि जादोला एसेबां गोबावनि उनाव आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे साइकेलनि खेला लाबोदों। दिनै नोंथांमोना नुनो मोनगोन साइकेलनि खेला माने साइकेल दाब्रायनाय खेला। बे जोंनि बड'लेण्डनि सानैसो एक्सपार्ट साइकेल दाब्रायग्राफोरखौ आङो हांख्रायनानै लिंहरनाय जादों। नोंथांमोना दान्दिसेनि उनावनो बिथांमोननि साइकेल दाब्रायनायखौ नुनो मोनगोन। अन्नानै नोंथांमोना गावबा गावनि सिनायथिखौ होदो। सोर मा मुं आरो बबे डिस्ट्रिक्टनि? आं बाक्सा डिस्ट्रिक्टनि मिस्टार दावला खुंगुर। आं उदालगुरिनि मिस तुलुमनि नार्जारि। आं चिरां डिस्ट्रिक्टनि मिस रैमालि रामसियारि। आं क'क्राझारनि मिस्टार खावब्ला ब्रह्म। आं उदालगुरि डिस्ट्रिक्टनि मिस्टार पियास करम बसुमतारि। थेंक इउ नोंथांमोना गावबा गावनि सिनायथिखौ होनायनि थाखाय। दिनै नोंथांमोना जा साइकेल दाब्रायनाय खेला गेलेनो नागिरदों, बे आंनियाव थानाय साइकेलफोरखौ नोंथांमोना पेडेल गानो गोनांथि गैलाया। खालि गाखोनानै स्कुटि बाइकफोरनि बायदि हेन्डेलावनो रेस दंखायो। बेखौल'सो नोंथांमोना एसे सोमावलांबाय थाबानो जाबाय, अब्लानो गारि एबा साइकेला खारगोन। एक्चुअली बियो साइकेलबाबो गारिफोर बायदिसो, माने स्कुटि बायदिसो बियो। बे साइकेलखौ आं चाइनानि पिलिपिपेपेपेपे टाउननिफ्रायसो लाबोनाय जादों। बे साइकेलखौ जोंनि बड'लेण्डआव मोननो थाङा। ओंखायनो नोंथांमोनखौ आं एसे मोजां सालायगोन होननानै आसा खालामबाय। आरो नोंथांमोनाथ' साइकेलखौ बबेयाव सालायनांगौ मोनथिखादों। दिनैनि बे साइकेल दाब्रायनाय खेलाया फिल्ड एबा लामायाव दाब्रायनाय खेला नङा। बै नुदोंना नैबे बे काटुक्रा पाटना दालां बायदि उस्ला उस्लि गोजौआसो साइकेलखौ सालायनांगोन। आरो जायफोर बिथांमोना बे साइकेल दाब्रायनाय खेलायाव देरहागोन, बिथांमोना हौवासाफ्रा पाकिस्ताननिफ्राय समायना महर गोसा दारि गोलाव सिख्ला मोनथारगोन फ्रियावनो। माने बै पाकिस्ताननि दारि गोलाव समायना सिख्लाखौनो बान्था महरै मोनगोन। आरो हिन्जावसाफ्रा बै आफ्रिकानि गोसोम बन्दा समायना सेंग्राफोरखौ मोनथारगोन बान्था महरै। लोगोसे देरहायै बिथांमोननि थाखायबो बान्था दंखायो। बिथांमोननो बड'लेण्डनि हाबा जानो रोङै सिख्ला बुरैफोरखौ बिथांमोननो बान्था महरै होनाय जागोन। माने स्पेसियेल हौवासाफोरनोसो दै। आरो हिन्जावसाफोराबो जुदि देरहायाब्ला बड'लेण्डनि हाबा जानो रोङै सेंग्रा बोरायखौ बान्था महरै होनाय जागोन। बे जाबाय सिख्लाफोरनोसो होगोन दै। थ' बिदिब्ला खेलाखौ थाबैनो जागायनोसै नामा? नोंथांमोना गासैबो दाब्रायनो थाखाय रेडि खाना? दे होनबालाय जों खेलाखौ जागायनोसैनो। नै गिबियावनो साइकेलखौ दाब्रायसिगोन दावला खुंगुरा। गैला गोलैथारसिगोन। जाला गोलैथारसिगोन। गैथारलालै बे दावदै दैनियासो बायख्रेबथारबाय। बिथाङाबो हायासै साइकेलखौ दाब्रायनानै दालांखौ बारखानो। साइकेलखौ दाब्रायनानै बारखोनो हानायमोनब्ला पाकिस्ताननि बे समायना दारि गोनां सिख्लाफोरखौ मोनथारगौमोन। नै दायो साइकेलखौ दाब्रायसिगोन दुलुमुनिया। गोलैथारसिगोन गैलालै गैला सेसलै गैथारला। मैयाल'सो गोदानै बायना लाबोनाय ग्राउन्डआनो जिखावथारबाय आंना। मा जाबावगोनलै दालाय? थाफ्लायानो नुजानाय जाबाय माथो गब्लंलायबाय खिथुथिंगालाय। जारलासो जाथारबायलै बे साइकेलखौ सालायनानै। गैला बिथाङाबो हायासै। दायो साइकेलखौ दाब्रायगोन नै रैमालिया। माबायदि थारलै लामायानो बोरैबासो माथो। गैथारला गोलैसिगोन। जाला बेबो गैथारला से गेजेरावनो लंपेन्टानो फ्रा जिखावबायदां। मा जाबावनांगौ जाखो दालाय? लंपेन्टानो गेजेरावसो फ्रा जिखावनांगौ ना? बेबो हायासै। हानायमोनब्ला आफ्रिकानि बे गोसोम बन्दा सेंग्राखौ मोनथारगौमोन। नै दायो दाब्रायगोन खावब्ला ब्रह्मआ। गैथारलालै आंबो हागोन बायदिसो मोनदोंमोन माथो। जारलालै बासिबाय माथो। आइया माथो आंना थाफ्लानि बिगुरानो दख्लासे जिलायलांबाय। साला बे पाकिस्ताननि दारि गोनां समायना सिख्लाखौ लब जानानैनो साइकेलखौ दाब्रायफ्लांनाय गेलेनाय आंहा लससो जाबायलै। नांलालै आंनो बे सालि दारि गोनां समायना सिख्लाखौ। बेबो हायासै माथो। नै दायो जोबथियाव दाब्रायगोन पियास करमआ। बिथाङासो जि खालामसिगोन आरो रावबो हायासै। सिरियासलि माथो आंनालाय खिग्रा गुदुङानो माथो खपासो एथिबाय। दालाय आंलाय माजों खिबावनांगौ जाखो?
साला बे पाकिस्ताननि दारि गोनां समायना सिख्लाफोरखौ मोनथारथों होननानैनो बे साइकेल दाब्रायनानै बेबायदिसो जाबाय आंना खिथु गुदुङा खपासो एरथिनांनाय दालाय आंलाय माजों खिबावनांगौ जाखो माथिं दालाय खिया गबावनांगौ जाखो जारलासो जाथारबाय गैथारला बेबो फाथो हायासै मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दिनैनि बे साइकेल दाब्रायनाय खेलायाव रावबो मोजाङै सालायनानै बारखोनो हायासै बिनिखायनो बिथांमोननो जेननायनि बान्था महरै बड'लेण्डनि जेसेबां सिख्ला बुरै दं बिथांमोननो बान्था महरै जोङो गाबोन होनाय जागोन माने सेंग्राफोरनो सिख्ला बुरैखौ होनाय जागोन आरो सिख्लाफोरनो बड'लेण्डनि हाबा जायालासिनो थानाय बोराय सेंग्राफोरखौ बान्था महरै होनाय जासिगोन बिदिब्ला दिनैनि बे साइकेल दाब्रायनाय खेलाखौ एसेयावनो फोजोबथ'नाय जाबाय गोजोन्थों टिं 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 एक मिनिट र' माने नोंथांमोना भिडिअखौ नायनायजों लोगोसे चेनेलखौबो एसे साबस्क्राइब खालामनानै गालां जाहाथे उनाव थाबैनो भिडिअफोरखौ नोंथांमोना नुयो अननानै गासैबो साबस्क्राइब खालाम दे